drive दिनै नै ओरैबायदि लं ड्राइभ ओरैबायदि गोजानाव थांगासिनो जोङो दिनै दाबो 27 मिनिट नांबावगौ नै जायगा नायलाबायद' लोगोफोर मोजां बिराद गोजानाव थांगासिनो नै आंखालजों आंजों थांगासिनो दं दिनै बिराद गोजानाव फैलाबायदो दे दसे लाइभआव फैदो जइन जादो बिराद गोजानाव थांगासिनो आरो जोङो माल गारैनो थांगासिनो दं बिराद गोजानावसो ओरैबायदि गोजान बेंगालरखौ नायद' बिराद गोजानाव दिन्थिगोन दिनै ओरैबायदि ट्राफिक जायो नै थांगासिनो आरो बिराद गोजानाव सफैबाय मा जायगा मोनदों मिथिला आरो गैया दा थांनाय हराव फैनो हायासै गाज्रि जामोन दे लायनो हायासै थांनाय हराव फैनो हायैनि दा फैबाय आं नै गारि सायाव दङ गारियावसो दङ आरो नै थांगासिनो बिराद गोजानाव थांनो नागिरदों जोङो माल गारहैनांगौ दाबो बिराद गोजान दंबावो माला सौहैगोन मिथिया थांगासिनो नै आंकोलजों आंजों नायलांबाय थादो जायगाफोरखौल' बहा थांनो जोङो नै सान्दुं दुङाखै आरामनो बोथोराबो मोजांथार थान्दानो बेंगालर सिटियाव दामानि थान्दाथार हराव मोजां बेरायनोबालाय हरफ्राव मोजां आरो दा सानाव बेरायनो नागिरदों जोङो नै सौग्रावगोन बोरैबा गारियाबो BMW जाबायना जोंना बारा खारा BMWआ सालायगासिनो अबसे BMWआ खाराबाबो ओरैबायदि गोजानथार दाबो सौफैया 25 मिनिट नांबावगौ 10 किल'मिटार गोजान दंबावो नङालै लाइभखौसो होनदां लाइभआ मोनायाव मोजां आरो मोनायाव ओमफ्राय बाराद्राय जायोना मानसिफ्रा रावबो फैलाया उन्दुनो ओंखारोनो ओमफ्राय आंहा दासो उन्दुनो ओंखारगासिनो नै सानावसो बिराद उन्दुनो ओंखारदों मोनायाव उन्दुनो ओंखाराखै खाटमल दङ मोनायाव उन्दुनो हाया ओरैबायदि खाटमल आरोखि बुंनाङा बिराद उन्दुनो ओंखारगासिनो सानाव Ungal ninda ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾನಾ ನಿಂದ ಮಲ್ಕೋಬೇಕು ಆರಾಮಾಗಿ ಸಾಯಿನಲ್ಲಿ ನಿಲ್ಸ್ಕೊಂಡು ಆರಾಮಾಗಿ ಮಲ್ಕೋಬೇಕು ಅಲ್ವಾ ತುಂಬಾ ಇದು ಬರ್ತಾ ಇದೆ ನಿಂದ ಬರ್ತಾ ಇದೆ ಎಷ್ಟು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇದೆ ನೋಡಿ 10 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇದೆ ಎಷ್ಟಾಗಿದೆ ಟೈಮ್ 12:46 ತುಂಬಾ ದೂರ ಇದೆ दाहरावसो फैगोन ना फैया दाहरावबो फैगोन आदा हरावबो फैबाय थागोन अबसे दा जायगाफोरखौ नायना लाग्रो नै नोंथ' केरेलायावसो थायोना बेंगालरखौ नायना लाग्रो बेबायदि मोजां बे जायगाफ्रा सिनारि देखायनोसो फैदों नै बिराद गोजानाव थांगासिनो दं ओरै बिल्डिंफ्रानो गैया नै ओरै लामाफ्राबो बानायगासिनो दासो अखा हाहांजों बिराद मोजां जादों मोजां जायगा ना बिदि लामा थाबायनायफोराव लाइभ भिडिअ खालामनो ओमफ्राय ब्लग भिडिअ खालामनो बिराद मोजां मोनो आरो लाइभ नायग्रायानो आंल'सो खोमा नोंल' नायखायो लाइभखौनो ओमफ्राय रावबो नाया नोंखौल' मोजां मोनो ओंखायनो नोंखौ नेबाय थायोना आदा जोंनि लाइभखौ जोंनि लाइभखौ नेना थाग्राया नोंल'खा ओंखायनो नोंखौल' मोजां मोनो आं रावखौबो मोजां मोना नोंखौल'
ओंखारलाबो दसे नै मा होनदों I love Bengaluru I love Bengaluru Cantonment railway station ನಾನು ಸದೀಪ್ फन फैदों एसे फन फैनानै रायलायगासिनो नै आंनाबो टाइम मोननाय नङामोन खामानि जाबाय होनबा रामसानगा खामानि गैया नामा दिनैलाय ना लड़दरा खामानि गैयिखाय दिनै फैनो मोनदों ना लाइभआव आदा साना मुन्जु होनबालाय अदनाइस बाक्सी दियाले नायलालै जागाय दे हा दे अरजाया आब' ओरैनोसो होनदों आदाया होनदों नालाय लाइभआव माने रामचन्द्र ब्लग्स ना लाइभआव माने गावल' नायोनो ओमफ्राय माखासे मानसिफ्रा नाया आंगे मैसूर रोड मेला बाबा खामानि गैयालै दिनै थिग बरिया बरिया नोंहासो मालाय सुथि मोनबाय थायोलै जोंना सुथियानो मोना उन्दुनोसो ओंखारगासिनो दं मोनायाव खातमुलनि थाखाय उन्दुनो मोनाखै ओरैबायदि खातमुल एम्फौ फिसा फिसा हिनजावा बेखौनो मानबाय थादोंमोन थिमासो होनबाय थादोंमोन ओमफ्राय खातमुलसो आरो ओरैबायदि उन्दुनोनो हायाखै मोनायाव कॉलेज के लिए सीजन पूरा मुंदे बसर ओंखामबो जानो मोनाखै दाबो ओंखाम उखैलायबाय बिरादनो फुङावनो फैनायनि प्रिया गिदिर भागो फरायसालि लाद्रा दाबो सौहैयाखै जों बिराद गोजान दंबावो माखासे मानसिफ्रा कमेन्टखौनो हरलायलाया एफा गोबां नायदों लाइकफोरबो खालामना होबानो जायो लाइक खालामदे आदा एसे ओमफ्राय जोंना मा होनदों मन्जु गयारि आब' मन्जु गयारि दङ लाइक खालामदे ओंखायनो होनदों दा नै जोंना सालु खालामफिनलायबाय गारिया BMW आनो बे BMW नि हेन्डेल बियो दा थांगासिनो दङलाय नै गामि साइडसो आरो ओरैबायदि गामिसो बाहाय सानो नै जेबो बिहिर गैया ओरैनोसो होनदों थांबाय बिनानावलाय दे जेबो नङा टिकट सेकंड ईयर है टिकट करो इल्लिंदा ओरै मैगं थाइगं नै फिथाइफोरा नै मोजांथार मन्जु गयारि बिदि नङाब्रा थेवबो मोजां मोनोब्रा फंबाया आंनिखौ बांसिन गोसो थोनो नङा होननाया गोसो थोनायालाय एसे नोंखौ बांसिन गोसो थोखायो आरोना नोंना हिनजावा साबसिन जाबाय नालाय आदा नोंखौ एसे साबसिन गोसो थोखानांगोन ना ओरैबायदि फिसा फिसासो आरो गामिया नायनो हागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं गामिखौल' खिथालांबाय थानोसै आंनि महरखौ नायनांला दै गामिखौल' नायलांबाय थाबानो जाबाय आं कमेन्ट हरबाय थादों आं कमेन्टखौ नायबाय थागोन फरायबाय थागोन BMW आ जोंना बिराद बाज्ले जाथारा लामायाबो ओरैबायदिना नै जोंनि आसाम बायदिनोखा ओरैनो ट्रेनानो बावनो दङ नै ट्रेन साइथिं गुदियाव मोनफैबाय न'आव थांनोसो गोसो जालायलांबाय ट्रेनखौ नुनानै ओरैजों ट्रेन साइथिं दङ नै गोजौआव बेलाय नै नैबे जाहैबाय ट्रेन साइथिं नै बायदि रामा नैबे ट्रेन साइथिं बेलाय
मेन स्टेशनाव गोलैदो ಇಲ್ಲಿ मेन स्टेशन ಇದು ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಹಾ ಏನಿದು ಇದು ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಅಲ್ಲ ರೈಲ್ವೆ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಅಂದ್ರೆ ಕಂಟ್ರೋಲ್ಮೆಂಟ್ ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ ಹಿಂದೆ ಬ್ಯಾಕ್ ಸೈಡ್ ಆಗೋಯ್ತು आं बारा रोङाब्रा आदा मेथाइफोरखौ खननो दे नोंथाङा ट्रेन साइथिंआ नैबेनो न'आवसो थांनो गोसो जालायबाय ट्रेन साइथिं नुनानै न'आवसो थांनो गोसो जाबायलै ट्रेन नुनानै न'आवसो थांनो गोसोखांफिनलाय लांबाय बिराद दं दाबो मोनाखै बिराद ओंखारबाय सानावबो दिनै थांगासिनो नानै मोनलायाखै दाबो फ्लाइटआव गाखोनाय बायदि मोनलायदों बोरैबा गथ' बे नैबाव आखाइयाव हमना थानायखौ फ्लाइटआव थानाय मोनलायदों नै सुजाता हेलो ए बावनो आखाइ गाज्रि दं मोनसे आखाइ गाज्रि बुरलुगासिनो नै आखाइ गाज्रि आखाइ गाज्रि नुबाय नै आखाइ गाज्रिया बुरलुगासिनो ನಾನು ತನಿಸಂದ್ರ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀನಮ್ಮ ತನಿಸಂದ್ರ आखाइ गाज्रि ಅಲ್ಲೇ ಬಿರ್ಪುಲಾಗ ಗಾಡಿ ತರಕ್ ಹೋಗಿದ್ನಲ್ಲ गोसो जायो दाउफोरबादि उनांनाय बेलांगा रावबो गैला नामा हराव बांद्राय डिउटि होदोंमोन जोङो मा जालालै आदा दाना हराव डिउटिखौ मावला आङो मा होनो खादमल अरनानै उन्दुनो मोनाखै ओरैबायदि खादमलमोन ना अरफबजोबदों मोदोमानो साजोबनानै दङ दाबो बुंफबजोबनानै दङ मोदोमानो गस्लायावनो खादमल दंजोबो खोमा माखौ आखाइ गाज्रि होनो नै बेखौ होनदां आखाइ गाज्रि नै माबा माबि बुरलुगासिनो ना नैबे नायनै बिनि नामा आखाइ गाज्रि बिलाय बेखौनो माखौ नै जायगा मोजांफोरखौ माबा गेदा गिदि खालामला जोबोनाखाय आखाइ गाज्रि होनदां बेखौ बिदि आखाइया गाज्रिथार नै माबा माबि बुरखुलागासिनो बेखौनो होनदां आखाइ गाज्रि ಅಲ್ಲೊಂದು 13 ಬಾಕ್ಸ್ ಲೋಡ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲೊಂದು 15 ಹೋಗ್ತಾವನೆ खानाया लावबायलै ने गाज्रि नुथारबाय खानाय सिनजानांसिगोन नुवाखैमोन दासो नुबाय दे ಸರಿ ಆಯ್ತು दहाय गारि सालायबाय थादोंमोन ना गारि खारबाय थानायाव बारा मोजां नुवाखैमोन जानांगौ ना दाथ' गारि खारासै ना थाथ'बाय ओंखायनो दसे लाखिथ'दों आरो खादमलखौ हमना एवजानांगौलै एबाराव बुजिरोंबाय जोंबो एवजासिगोनसो खादमलखौ माबाजों बानलुजों देना बानलु बाथोन जानांगौ फ्लाइटफोराव गाखोनाय मोनलाखायो माथो बुरिखौ होथारा बुरिया गैया दा बुरि गैथ'आनो आं डिउटियावसो दङ दायो बुरिया न'आवसो दङ ओरैहाय बाजार दं नै मैगं बाजार फिसा फिसासो बिल्डिंआनो जोंनि आसामनि बायदिसो बांद्राय सिटि नङा आरो जों दा फैनायाव गामि ओनसोलसो नैबाव मानिबा जमा जादों ओरैबायदि गरिब दङ नैबावबो ओरैबायदि गोरिब न'खरनि दङ आरो नैबे साइडआव नायनो जोंनि आसामाव जेरै गरिब दङ बेबायदिनो गरिबफोर दङ बेयावबो नंगौना दा देखायजायो देखायनाया जोंना आदाया मा होनदों मन्जु गैयारि बुरिखौ देखायबा गुबुन मोननाय नङाना दाना गुबुन लानाय माबा गैखायाब्रा आदा नांखाया गुबुनखौ
खानायखौ सिनजानांसिगोन गाज्रि नुबायथ' आरो सिनजानि र' टाइम मोनाखै टाइम मोनबा सिनजानोसै दा रबिबारफोराव मा होनोलै बे नाया बिदि खाख्लुमग्राखौसो लांसै आं आदा नै ओइ नंगौ दाख्लै खोस्लिजों होजानाया आदा खोस्लिजों होजानाया बावबाय नोङो दाख्लै नोंसो खोस्लिजों होजादों आंखौथ' हाखाया नोंखौसो दाख्लै खोस्लिजों होहरदोंना बियो ರೋಡ್ ತೋರಿಸ್ತಾ ಮಗ ರೈಟ್ ಸೈಡ್ ಈ ಕಡೆ ಈ ರೈಟ್ ಯಾಕೆ ತೋರಿಸ್ತಾ ಇದೆ ನೋಡಿ ಸೀದಾ ಹೋಗ್ಬೇಕು ಸೀದಾ ಹೋಗ್ಬೇಕು ಸೀದಾ ಹೋಗಿ ಇವಾಗ ಎಷ್ಟು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಆಯ್ತು ನೋಡು ಹಾಂ ಹೋಗ್ಬೋದು ಅಲ್ವಾ ಅಂಕಲ್ ಸೀದಾ ಹೋಗ್ಬೋದು ನೋಡಿ ಅಲ್ಲಿ ಇವಾಗ ಎಷ್ಟು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಆಯ್ತು 7 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇದೆ 7 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಹೇಳು ಹಾಂ 7 ಇದೆ ಸೀದಾ ಹೋದ್ರೆ ಹಾಂ ಇಲ್ಲಿಂದ ಸೀದಾ ಹೋಗಿ ತಿರ್ಗಾ ರೈಟ್ ಇಲ್ಲಿಂದ ರೈಟ್ ಇಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿ ಹಾಂ ಸೀದಾ ಹೋಗ್ಬೋದು ಹೋಗಿ लकेसन नायनासो थांनांगौ जायगाफोरखौ मिथियाना लकेसन नायनायसो थांगासिनो दङ लामायाबो बिराद गाज्रि ಕಿಲೋಮೀಟರ್ ಅಲ್ವಾ हां 19 मिनिट इदेनो थांगासिनो बे लकेसनखौ देखायलाय नायनि माबायदि लेफ्ट राइट दे नै बिलाय लेफ्ट थांनांगौ राइट थांनांगौनो नै थांगासिनो दं नै गल बायनोबा हिनजावनो गल बायना हैदो आदा नोङो हिनजाव गोरलै मोनदों दा ಹೋಗುತ್ತಾ ಹಾಂ ಗೊತ್ತು ಹಾಂ ಇದ್ಯಾಕೆ ತೋರಿಸ್ತಾ ಇದೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂಕಲ್ ಅದೇ ಥರ ತೋರಿಸೋದು ಮತ್ತೆ ಈ ರೈಟ್ ತೋರಿಸ್ತಾ ಇದೆ ಹಾಂ ಮೊಬೈಲ್ನಲ್ಲಿ ಅದೇ ಥರ ಸೆಕೆಂಡ್ಗಳು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಚೇಂಜ್ ಆಗುತ್ತೆ ನೋಡು ಚೇಂಜ್ ಆಗಲ್ಲ ಅಂಕಲ್ ಅಲ್ಲಪ್ಪ ಸೀದಾ ಹೋದ್ರೆ ಹೋದ್ರೆ ಚೇಂಜ್ ಆಗಲ್ಲ ಅದೇ ಥರ ನೋಡಿ ಸೇಮ್ ಹೌದಾ ಹಾಂ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಆಡ್ತಾ ಇದೆ ಯಾಕೋ ಹಾಂ ಟೆನ್ಷನ್ ಏನೂ ಇಲ್ಲ उन्दुनो ओंखारबायलै उन्दुनो जाथारलानै माला सहैबावगोन दाबो सहैया सहैनानै आरो रुमाव थांफिनबावनांगौ बेसेबांबा गोजान आदाया होमबालाय दिनै सुटिखाय एकदम इन्जय खालामगासिनो ना दा रुमावनो सोर सोर दं रुमावलाय हारसिं नामा ಇವಾಗ ನೋಡಿ ಚೇಂಜ್ ಆಯ್ತಾ ಇಲ್ಲ ಸೇಮ್ 7 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಅಷ್ಟೇ ಇವಾಗ ಸೀದಾ ತೋರಿಸ್ತಾ ಇದೆ ಹಾಂ ಆದ್ರೂ ಮುಂದೆ ರೈಟ್ ತೋರಿಸ್ತಾ ಇದೆ ಮುಂದೆ ರೈಟು ಏನೇ बबे बबे फिसा फिसा जायगाजों फैलाबायखो नै इन्डिया गल माबा माबिसो नुलाफैजोब्बाय दा भिडिअखौ नायदो दे दा भिडिअखौ नायगोन आं हगारबानो जाबाय भिडिअ हगारबा आं नेबाय थागोन नायगोन आं दाहाय कमेन्ट खालामगोन आं नोंनि भिडिअआव नुबाथाय ರೈಟ್ ಕಡೆ ತೋರಿಸ್ತಾ ಇದೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂಕಲ್ ಸ್ವಲ್ಪ ಮುಂದೆ ಹೋಗಿ ರೈಟ್ ರೈಟ್ ತಗೊಳ್ಬೇಕು ಅಂತೆ ಹಾಂ ತಗೊಳ್ಳಿ ಅಂಕಲ್ ರೈಟ್ ತಗೊಳ್ಳಿ ಈ ರೈಟ್ ತಗೊಳ್ಳಿ ಈ ರೈಟ್ ಅಲ್ಲ ನೆಕ್ಸ್ಟ್ ರೈಟ್ ಇಲ್ಲ ಸೀದಾ ಹೋಗ್ಬೋದು ನೀನು ನೋಡಿದ್ರಾ ನಂಗೆ ಗೊತ್ತು ಹಾಂ ಸರಿ ಹಾಂ ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ಬೋದು ನೋಡಿ ಈ ಕಡೆ ಹೋಗಿ ಇವಾಗ ಇಲ್ಲಿ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಚೇಂಜ್ ಆಗುತ್ತೆ ನೋಡು ಕಿಲೋಮೀಟರ್ ಸೆಕೆಂಡು ಟೈಮಿಂಗ್ಸು ಟೈಮಿಂಗ್ ಸ್ವಲ್ಪ ಚೇಂಜ್ ಆಗಿದೆ ಕಿಲೋಮೀಟರ್ ಚೇಂಜ್ ಆಗಿಲ್ಲ ನೋಡಿ
ಟೈಮಿಂಗ್ ಸಹ ಎಷ್ಟು ಕೊಡ್ತಾರೆ? ಟೈಮಿಂಗ್ ಎಷ್ಟು 19 ನಿಮಿಷ 19 ಮಿನಿಟ್ ತೋರಿಸ್ತಾ ಇದೆ. 19 ಮಿನಿಟ್ ಇವಾಗ ಸೇಮ್. ಏನಾ ಹಾಂ ಚೇಂಜ್ ಆಯ್ತಾ ನೋಡಿ ಇವಾಗ? ಹಾಂ ಏನಾಯ್ತು? ಚೇಂಜ್ ಆಗಿಲ್ಲ ಅಂಕಲ್, ಈಗ ಸ್ವಲ್ಪ ಕಮ್ಮಿ ಆಗಿದೆ. ಕಿಲೋಮೀಟರ್ ಚೇಂಜ್ ಆಗಿದೆ. ಎಷ್ಟಾಯ್ತು? 5 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇದೆ. ಕಿಲೋಮೀಟರ್ ಚೇಂಜ್ ಆಯ್ತಲ್ವಾ? ಹಾಂ ಕಮ್ಮಿ ಆಗಿದೆ. ಕಮ್ಮಿ ಆಗಿದೆ. ಹಾಂ ಸೆಕೆಂಡು ಕಮ್ಮಿ ಆಗಿದೆ. ಸೆಕೆಂಡ್ ಜಾಸ್ತಿ. ಬಾಯ್ 5 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಆಯ್ತಾ? ಹಾಂ 5 ಕಿಲೋಮೀಟರ್ ಇದೆ. Menjala जों ada menjala. Dede. Goजोननाय थाबाय आब', हेपि क्रिसमास. जौ ಯಾವಾಗ ಕ್ರಿಸ್ಮಸ್? लोंनायसोलै भिडिअ'आ. दे लोंबाबो अरजाया. Tanggal ಕ್ರಿಸ್ಮಸ್ ಯಾವಾಗ? 25 हेपि क्रिसमास गासैखौबो जोंनिफ्रायबो. जोंहा नुनाय नंला, ओरैहायनो मेरला क्रिसमास दङ, ओरैहाय नायनोसै जोङो. दा थांगासिनो नै मा होनो जों मोनहैनोसै, दायो मोनहैनोसै जोङो. लाइभ भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नामा? दा मोनायाव लाइभ फैफिनगोन आदा बिमल बर'. दा मोनायाव फैफिननोसै आब' मन्जु गयारि. दा मोनायाव फैनानै जोंनि लाइभआव जइन जाफिनबानो जाबाय आरो। आं भिडिअ लागासिनो, माखासे भिडिअ लानि, ओमफ्राय लाइभ भिडिअआव एसेनोसै आरो. माखासेखौ भिडिअआव दा बेलासियाव भिडिअ नुनो मोनगोन आरो लाइभबो फैगोन जों हराव. लाइभआव फैनानै बा भिडिअआव फैनानै जइन जानानै भिडिअफोरखौ नायलांबानो जाबाय. मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामना हो. मन्जु गयारि हामबाय होयो, इसोरा बाख्नाय जाथों. आं बाय लाथ'नोसै, मोननोसै जोङो नै. दा मोननानै एसे खामानि दं नालाय, खामानिफोरखौ फुरा खालामनोसै. दा फैफिनबा आरो जोङो एसे लाइभ नङाबा भिडिअफोर लाबाय थानोसै. बेलासियाव भिडिअ ओंखारफिनगोन. बाय ಯಾರ ಜೊತೆ ಮಾತಾಡ್ತಾ ಇದೆಯಾ? लाइभ